लानायफ्रासो साफा साफासिनलाय। ओइ माया गेवसै सिख्लाफोरा साफा साफासिन दङ। सारमोन मोननानै गोजोननाय मोनदों, नाथाय सासे मानसि मोननानै दंमोन मिनिनो ओंखारदों। ओइ बिग्राय जाखांनानै जोबोद मिनिनो ओंखारदों। न'आव थाबाथाय माबा बेमारि आमाव खुमब्रा जानो हायो जाबाय। बेयाव फैनानै माबा सेंग्रा गाज्ला बायदि राफोद जाफैदों। बेखायनो आंनि सिगाङाव बुंबाय थायोलै, गोसोआ बोरायालाय थिगैनो दं आदा, राफोद जाबाय दा। रलै दा रबिअ साराबो बिया आंखौ लिंहरदोंमोन, नाथाय खनसेबो खबर लायासै। नांलायालै, आंहाबो दंखायो दिल्लीयाव। फन हरनि र'। हेलौ सनालि, आं फैदों सना, नोंखौ लोगो हमनो। नोंखौ लोगो हमनो थाखायनो आं मोसौ हालिखौ फानना फैदों। मा बिउटि पार्लाराव गैला? बहाथो दङ नोंलाय? लदि र'डआव? बेथ' जायगाया बारा मोजां नङालै सना। होद, माबोरै जा मानसियालाय, बेसेबां फैसा गारना नोंखौ लोगो हमनो होनना फैदों आङो। आइ दोनथ'नाय सना। ओइ स्पिकार। थांना थानायनि गासै नायना। बावगारनायनि गोजोन सुदेम। एरबाय थायो नों, बेसे रायनो बे माया? ओइ रजनि सरगियारि सार, नोंथाङानो बे मेथाइखौ सुजुनानै गालांदो, thank you. नोंथांनि बे मेथाइखौ रोजाबब्लानो आंनि बायफ्लेनाय गोसोखौ आङो मेरामथि जानाय मोनदों सार, माने रिपेयारिं। ओइ, मा बायग्लिनाय गोसो जालायखोब्रा? मा सिटुवेसन थाखाय बे बायग्लिनाय जाखो? माने आं गोदान मोननायखाय गोजामखौ ब्रेकआप खालामनो होननानै आं कल खालामबाय दं। आচ্ছা। बे समावनो गोदाना आंनो कल खालामनायाव बिजि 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 मोनबाय थानानै दंखायोलै बेहा होननानै आंनो ब्रेकआप खालामबाय। आरो गोजामाबो आं ब्रेकआप।